नायनो थामा नै बिदि हाबा नुफेराखैमोन आं नै आर'नाइ दख'ना गोजा गासिबो गेटफ्रा बिदि हाबा नुफेराखैमोन दिनै गिबि खेब नुबाय। हेल' गाइस खुलुमबाय बयखौबो बरायबाय। दिनैहाय जों हाबायाव थांगासिनो दं नै हाबाया मैया जाखांबाय सिख्लानि न'आवहाय हा रुमाल हो मोनाखै ओमफ्रायहाय हाबायावथ' मैया जाखांबाय दिनै रिसेपसन जोंनि गामियावहाय लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना बे भिडिअआ ओरैबायदि स्पेसियेलि जागोन ना दे नोंथांमोना नायलांबायल' था मिथिलांजोबगोन। आंजों लोगोआव दङ नै आदा दैमु हिन्जाव मोननो रोङि ओमफ्राय ओरै फंबाय दङ नै हिन्जाव मोननो रोङि आं दं ओमफ्राय हिन्जाव मोननो रोङि जाय गाखोथ' Đơn lagi mak dừng mà hay bu hay So लोगोफोर दायो आं हाबायाव सफैबाय ओमफ्राय नायदों नोंथांमोना सारप्राइजखौहाय नै नायनो थामा नै बिदि हाबा नुफेराखैमोन आं नै आर'नाइ दख'ना गोजा गासिबो गेटफ्रा ओरैनो थिङाव दं नै सिङाव हाबनि होमब्ला जोङो दख'ना गोजा गासिबो नै ओरैहाय बेफोरबायदि बानायदों। बिदि हाबा नुफेराखैमोन दिनै गिबि खेब नुबाय जोंनि गामियावनो वेस्ट बेंगल आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट महाकालगुरि चिप्रा गामियावहाय वाव नाय नै जों एबाराव सिङाव हाबबाय लोगोफोर ओइ जाबाय जाग्रायाबो ओरैबायदि एसे सिङावनोखा बरिया जादों। जिरायबाय माथो जानो रियान जों दा जानो जिरायबाय जों दायो जाखांबाय जाखांनानै नै बाव आखाइ सुफैयो नै sir, देखो तुम बना है चाकू बना है नहीं पागल है ओके इन्हें भी जाने को